हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन दि नोंथांमोना बे भिडिअखौ बबे चेनेलाव होदों आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों फिफानि लाथारबाय। बेयो मोनसे गोदान बड' कमेडि शर्ट मुभि। लोगोफोर दासिमहालागै नायाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ बे भिडिअनि जोबनायाव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअखौ बिथांमोना पार्ट 1, 2, 3 नैबे भिडिअनि गेजेरजोंनो गासै पार्टखौ बे भिडिअनि गेजेरजों होनानै होदों। बिथांमोननि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअ कास्ट महरै दङ अनिल, प्रेक्टिकेल, रैसु, प्रिया आरो बिस्वजित। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअनि स्ट'रि आरो डिरेक्टरानो जादों प्रेक्टिकेल बसुमतारी आरो कनसेप्टआनो जादों जयन्त बसुमतारी। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रिया बसुमतारी। नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट मुभिखौ फुलि नायाखैब्ला बिथांमोननि नैबे स्क्रिनाव नुनाय प्रिया एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान बड' शर्ट मुभिखौ नायनानै लाहैदो। दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोर लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनिसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोननाव बयनिख्रुइबो सिगांसिन आपडेट थांगोन। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअखौ थाबैनो लाबोगोन।